प्रमद बर'नि दिनाव आबसुनि सोद्रोमाफोरखौ आबसुनि नेताफोरखौ थिखा मावनोसो फोरोंजोब्बाय नामा? दिनै एयारफिल्डआ खाथियाव फैबाय अब्लाबो जोंनिया दालाङा मोनसेबो गैया। बेजोंनो एयारफिल्डआव थांलाय फैलाय हाजिरा मावहैनांगौ जागासिनो। दै बारसोमनांगौ मालाबा बे दालाङा जोरनानै थाङा। औवानि जेने थेने थुक थाकल' बानायनो हायो रायजोआव। रायजोआवबो जोंहा थाखा फैसा गैया। ओरैबो माइ फबजाखानाय दुखियाथार। माजों जों मा मावनानै जानो? थांनाय बोसोरावनो जिथुनाखि एबसुफ्रा बेखौ मावनो होननानै लादोंमोन बे खामानिखौ दासिमबो जोंनि बे सेनंगिफोरनि खख्ला माथावरिखौ दासिमबो मावनाय जायाखै। बेनिखायनो जोङो दा बिजयफोरनि रायजोनि जानानै आङो बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे अति हुनखाले बे खामानिखौ बैसागोनि सिगां मावनानै होयो। गहपुरनि सेनं बिजयपुर गामिनि रायजो राजाफोरा दालां आरो माथावरि बानायनानै होयैनि थाखाय बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरनिसिम खुद्रिदों। बेनि अनगायैबो एबसुआ थांनाय बोसोराव माथावरि खोनानै भिडिअनि फुटेजआव गुबुन माखासे बर' चेनेलफ्राव नुनानै आबसुफ्रा लाजियाखै नामा? आबसुफ्रा थिखा मावनो थाखाय बेबायदि लाजियाखै नामा? बिराद गिदिर बाथ्रा बुङो आबसुफ्रा। लाजिनो रोङाखै दिपेन बर'? भिडिअनि फुटेजआव नुनानै लाजियाखै नामा? गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन। आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। भिडिअनि फुटेजआव रोखा खोनाखाबाय। आं मा बुंलायबावनो? अब्लाबो दिपेन बर' नों लाजियासै नामा? गुबुन बर'नि ससियेल मिडियायाव गोसारदों गहपुरनि आबसुफ्रा थांनाय बोसोरावनो थिखा खामानिखौ मावनो होननानै बर' गामिनि माखासे जेंना दैजों खुरखाजानाय माइ गायनो मोना माइ गायबाबो लोमसाव जानाय बेबायदि खामानिखौ आबसुफ्रा मावनो होननानै आखायाव लादों। नोंथांमोना समाजनि खामानि मावनो ना रायजो राजाफोरनि माखासे खैफोद आफोदखौ नोंथांमोना मेगनाव मोदै गहोनो? नोंथांमोना थाखानि लबि, नोंथांमोना जुदि जाथिनि खामानि मावग्रा बर' गामिनि अननाय दंमोनब्ला थांनाय बोसोरनि खामानिखौ मानो मावफुङाखै? आरो नोंथांमोना सोरनि खामानि मावनाया मोजां सोरनि खामानिया गाज्रि नोंथांमोना बिदिखौ नायदिंनांगौ। अबे स्कुला माब्रै सोलिनानै दं, सोर फरायसाफ्रा अबे हस्टेलाव थानानै ड्राग्स जानाय जुमाय लोंनाय माब्रै सोलोंथाइखौ लानांगौ बेफोरखौ नोंथांमोना नायदिंनो थाखाय आबसुनि बिबानाव थानानै आबसुनि सोद्रोमाफ्रा बेफोरखौ खामानि मावनो नोजोर होआलासिनो नोंथांमोना थिखाखौसो नोजोर होनाया बेसेबां लाजिथावना। बिराद गिदिर बाथ्रा बुङो दिपेन बर'आ। बिराद गिदिर बाथ्रा बुंनानै थांबाय प्रमद बर'आ। प्रमद बर'नि आखल गासैबो आबसुनि सोद्रोमाफ्रा बे प्रमद बर'नि आखलानो दं नामा? लाजिनो सोलों। गहपुर हालामनि आबसुफ्रा बेबायदि माखासे थिखा लाइनाव हाबनानै थांनाय बोसोरनि खामानिखौनो दिनैसिमबो मावफुङाखै। नोंथांमोना समाजनि खामानि मावनांगौ ना थिखा लाइनाव खामानि मावनांगौ? सोर फोरोंदों? दिपेन बर'आ फोरोंदों ना प्रमद बर'आ फोरोंदों? गहपुरनि आबसुफोरखौ आङो आंनि चेनेलनि गेजेरजों खावलायहरो। नोंथांमोना लाजिनो सोलों। जोंथ' इलेक्सन फैबा जों खोनानो मोनो नोंथांमोननि आखल आखुखौ रायजो राजाफोरखौ ओरैनो स' देखायनानै सोरबा एमएलए मिनिस्टारनि खिथु इलेक्सन समाव आबसुनि सभाबफ्रा बेबायदि जों इलेक्सन टाइमाव जों माखासे रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनो। आरो जों अबेबा सोरबा एमएलए मिनिस्टारनि जुदि अफिसफ्राव थाङोबा बांसिनै समाजनि खामानिखौ नोंथांमोना माखासे सावरायालासिनो नोंथांमोना थाखा खौथि पारसेन्टनि खोथा सावरायो। समाजनि खामानि अबेबा फरायसाफोरनि जेंना अबेबा बर' स्कुलफोरनि जेंना अबेबा दलंनो अबेबा जिखुनु जाया बर' हालामनि माखासे मेडिकेल जिखुनु जाया थासारिफोरनि सावरायनांगौआ बिथांमोना इलेक्सन टाइमाव जों खोनानो मोननाय बायदिब्ला माखासे पारसेन्टनि खोथासो रायलायो। पारसेन्टनि थाखा फैसाया अबाव बाहायो? आबसुफ्रा अबाव बाहायो? आरो लोगोसे इलेक्सन टाइमाव खौथि एमएलए मिनिस्टारफोरनिफ्राय फैसा लाबोयो रायजो राजाफोरखौ देखायनानै। बेफोरबायदि थाखा फैसाया बहा थांखो? रायजो राजाफोरखौ ओरैनो फावथिना खालायनानै थाखा फैसा बिथांमोना सोर फोरोङो बिथांमोनखौ बेबायदि फावथिना खालायनो? प्रमद बर'आ फोरोंलांदों ना दिपेन बर'आ फोरोंदों? आं खावलायहरो आंनि चेनेलनि गेजेरजों दिपेन बर'आ गहपुरनि आबसुफोरखौ बुजायना हो। बेसेबां लाजिथावना रायजो राजाफोरनि माखासे माइ गायनो मोनै जिखुनु जाया दालांनि जेंनानो अबेबा माथावरि खोनो माबा खोनो बेफोरखौ आबसुफ्रा हाबसननानै खामानि मावनाया बेसेबां लाजिथावना। अल आसाम बर' आबसुफोरखौ आं खावलायहरो गहपुरनि आबसुफ्रा थांनाय बोसोराव खामानि
एनरेगा खामानिखौ बिथांमोना आखायाव लानानै ओरैनो फटक साफायबाय थानानै माखासे बिथांमोना एनरेगानि फैसाखौ बोखांबाय थायो होनना जों खोनानो मोन्दों। अब्ला बेसेबां दुखुनांथाव बे आंनि चेनेलनि आं सिगाङाव फुटिसाव आं होदों रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय माबायदि खोनानो मोनखो जों दिनै बुंनो गोनां रायजो राजाफ्रा जुदि नंगौ बाथ्राखौ जुदि बुंदोंबा गुफुरनि आबसुफोरनि सायाव दिपेन बर'आ तदन्त खालाय। इलेक्शन टाइमाव बिथांमोना जिखुनु जाया गुबुन गुबुन माखासे फाइमारिफोरखौ जों खोनानो मोनो इलेक्शन टाइमाव एमएलए मिनिस्टारनि खिथु खिथु थाबायनानै बोलेरो गारि बायनायनो गारि गुरा बायनायनो दिनै रायजो राजाफोरनि खाथियाव हिसाब हो सोरबा जुदि नंगौ बाथ्राखौ बुङोबा सोरबा आबसुनि मानसिफ्रा दुखु मोननो हागौ। गासैबो आबसुनि मानसिफ्रा खामानिखौ मावाखै। साफा सानै दैदेनगिरिफ्रा इलेक्शन टाइमाव रायजो राजाफोरखौ देखायनानै आबसुनि कर्मीफोरखौ देखायनानै गारि गुरा बायनाया सोर गारि गुराखौ बाहायनो मोनो? दिनै आबसुनि सोद्रोमाफोरखौ देखायनानै रायजो राजाफोरखौ देखायनानै इलेक्शन टाइमाव गारि गुरा बायनो थाखाय दिनै आबसुनि लिडारफ्रा मुखुब जायो। बेफोरखौ जुदि रोखा रोखा बुंनांगौबा लाजिनांगोन। नोंथांमोना जुदि सम दङबा नोंथांमोना बर' मिडियामनि माखासे फरायसाफोरनि सायाव क्लास ला। सोर बर' न'खरफ्रा माबायदि अलखदाव दं बेफोरखौ खबर ला। सोर गथ'आ हस्टेलाव थानानै ड्राग्स जायो जुमाय लोङो सोरबायदि गथ'आ फाल्थु सोरबायदिया सिखाव बेफोरखौ एसे उदिस ला। नोंथांमोना सम दंबा थिखा लाइनाव आरो अबेबा माथारिखौ थिखा लानानै नोंथांमोना आबसु अफिसाव थानानै थिखादार जानो नागिरनाया लाजिथावना। आबसु अफिसाव जिराय जिराय नोंथांमोना थिखादार जानो लुगैनाया बर' हारिनि थाखाय लाजिथावना। आं खावलायो दिपेन बर'नि सायाव आबसु अफिसाव जिराय जिराय नोंथांमोना थिखादार जानो लुगैनाया बेसेबां लाजिथावना। लाजिनो सोलों। नैबे भिडिअनि फुटिसाव एसे नायलांबाव दिपेन बर' आरो हायोबा आंनि भिडिअखौ दिपेन बर'आ नुनाय बायदि भिडिअखौ शेयार खालायना हो। गुफुरनि आबसुफोरखौ एसे बुजायना हो दिपेन बर'।